बुजिनांगोन जोंबो जोंनि रावखौ गुबुननो फोरोंनांगोन गुबुनजों जोङो रायलायनांगोन जोंनि खाथि खाला जेसेबां रावारि रायलायग्रा मानसि दङ बिथांमोनखौ जोङो फोरोंनांगोन आरो बिथांमोनजों रायलायनांगोन जानायनि लोंनायनि थांनायनि फैनायनि दा बे बाथ्राखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय रावखौ जुदि फोथांनानै लाखिनांगौबा गुबुननि गेजेराव फेहेरनांगोन फेहेरनाया गावनि गेजेराव फेहेरनायखौ बुङाखै फेहेरनाय रावा गोदोनिफ्रायनो दङ राव थुनलाइ हारिमुखौ फोजौनांगौ आरो फेहेरनांगौ नाथाय फेहेरनाया जोंनिया जोंनि रावखौनो रायलायग्राया बर'आनो बर'खौ रायलायनाया खमायलांनायखाय बेखौ बर'खौ फोरोंफिननांगोन जाय बर' रायलायग्रा बे बाथ्राखौल' जोंना गोबाङा बुजिनानै दङ नाथाय जोङो जायखौ बुजियो दायो फेहेरनायनि ओंथिया गुबुन रावारि मानसिफोरनि गेजेराव फोरोंनाय आरो बिथांमोनखौ रायलायहोनाय आं बेखौसो बुजियो बिनि अनगायै राव थुनलाइ हारिमु बेखिनिया गुबुनखौ फोरोंथारनांगोन अब्लाना थांनानै थागोन दा नोंथांमोना हारिमुनि बेलायाव नुयो खोमा बर'नि जि बैसागु मोसानाय बागुरुम्बा मोसानाय खेराइ मोसानाय बेखौ जोङो टिभियाव गुबुन रावारि मानसिफोरखौ मोसानाय नुवा नाथाय जोङो दिनै नुयो आसामिसनि बिहुखौ नेसनेल बे भारतारि जि बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय बे मोसानाय बादायलायनायखौ बोसोरसेयाव खेबसे खेबनैबाबो टिभियाव नुनो मोनो बेयाव मोनसे मोननै स्टेपबाबो बिहुखौ सोदेरथारो एसेबाबो दा बिनि गेजेरजों बिथांमोना बिहुखौ दिनै फेहेरनो हाबाय गुबुन रावारि मानसिफोर जायफोरा बिहु मोसाया बिहुखौनो मिथियामोन बिथांमोनाबो दिनै बिहुखौ मोसानो हमबाय दा जोंनियाबो जोंनि मोसानायखौ जों जेरैखि जाया मानो फेहेरनांगोन गुबुन रावारि मानसिफोरखौ जोंनि मोसानायखौ मोसाहोनो हानांगोन अब्लासो दिनैनि दिनाव दिनैनि जुगाव बबेबा मोनसे हारिमुवा जोबोद मोजाङै थांनानै थागोन दा बिनि थाखायनो जोङो बेखिनि बाथ्राखौ मोजाङै बुजिनांगोन बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों जोङो लाइमोनफोरनि बाथ्राखौ लानानै फैदों दिनै लाइमोनफ्रा जोंना जोबोद आलाय सिलाय जानो हमबाय गोबां लाइमोनफ्रा 100नि 50 बाहागोनि बारा लाइमोना जोंना जोबोद आलाय सिलाय जानो हमबाय बे आलाय सिलाय जानाय लाइमोनफोरखौ जोङो मोजां लामायाव लाबोनांगोन आरो जाय बिथांमोना आलाय सिलाय जाबाय बिनिफ्राय आरोबाव इयुन जोलैफोरा आलाय सिलाय जाफाबावा गाज्रि जाफाबावा जोङो बेखौ बयबो बुजिनांगोन दा बिनि गेजेरजों जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जों जेरैखि जाया मोजां ट्रेकआव मोजां लामायाव लाबोफिननांगोन बिनि थाखाय हाबा मावनो आखायाव लागासिनो दङ दिनै लाइमोनफोरनि गाज्रि लामाजों थांनाय होननानै बुङोबा ड्राग्स बाहायनाय बिरि सिगारेट जौ सोबनाया बारा जानाय जों बेखौ नुनो मोनो कलेजाव फरायनाय गथ' हाइ स्कुलाव फरायनाय गथ' इभेन एमइ स्कुलाव फरायनाय गथ' बिसोरबो बिरि सिगारेट ड्राग्स सोबग्रा जाबाय जायनि गेजेरजों बिथांमोना दिनै गाव गावखौनो फोजोबलांनायनि लामायाव लाबोबाय बिरि सिगारेट ड्राग्सआ मा जिनिस बेलाय सोबनानै जोङो गोजोननायखौ मोनो नंगौ लानानै जोङो गोजोननायखौ मोनो दान्दिसेनि थाखाय नाथाय बे गोजोननाया अराय समनि थाखाय नङा आरो बे गोजोननाया मोनसे समाव बे गथ'खौ जाय लाइमोना बा जाय गथ' लादों बे गथ'खौ धंस खालामनायनि लामायाव लाङो दा बिनि थाखायनो ड्राग्स बिरि सिगारेटआ बे जौआ स्ल' पयजन होननानै बुंनो हायो जोङो लासै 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 बुथारग्रा बिस होननानै बुंनो हायो जों बेखौ स्ल' पयजन दा बिनि थाखायनो जोङो लाइमोनफोरनि गेजेराव बेखौ सोना होनो हानांगोन जोङो जि ड्राग्स बिरि सिगारेट सोबदों जोंनि लाइमोनफ्रा बियो ड्राग्स बिरि सिगारेट नङा बियो मोनसे बिससो बियो मानसि बुथारनो हाग्रा मोनसे बिस दा बिनि थाखायनो बै लेभेलसिम जुदि जोङो सोनानै होनो हायाब्ला बिथांमोना बेखौनो एन्जयमेन्ट महरै लाबाय थागोन रंजानाय बायदि लाबाय थागोन दा बेबायदि लायै लायै मोनसे समाव गावखौनो धंस खालामहैगोन दा बिनि थाखायनो जोङो लाइमोनफोरखौ जेरैखि जाया बिनिफ्राय बासायनो थाखाय हाबाफारि लागासिनो दङ लाइमोनफोरखौ जोङो बोरै जौगाहोनो हायो बोरै लाइमोनफोरखौ खामानियाव बाहायनो हायो दा बिनि थाखाय आखायाव लागासिनो दङ लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनायनि जि बेबस्था बिटिआर गोरोबथायावबो एसे दङ आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावबो जेरैखि जाया मानो स्किलनि आदब आखाइनि हाबा बेखौ जेरैखि जाया लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनांगोन